Ano bisa murah dan enggak? Bisa nanggung deh. दुखुनांथाव जाखो फैसायानो थाइसेबो गैया आंनाव Ano bisa murah dan enggak? Salah. Ayang hinjau labai lah. हाबा फिसा सोरखौ लाना फैखो नोंलाय Ngam jelas tapi yang ngam je. हाबा बे बिहामजो जायो फा गिदिर आंनिफ्रायबो देरसिन नोंहा हिनजावानो Malai burai-buria hinjau gerli gua layu. Anu laya lada hayalai. Hinjau lem jaba bana langna agak tenau. जिराय जागोन बेनो बिहामजोआ नोंसिना औ दानि जुगनि गथ'फोरजोंलाय माथो जाबावनो दा बिफाया फैबा रागा जोंदावबावगोन आंनि सायाव Raga jenengku जाखो नोंसोर ना लालाय हिनजाव लाना फैबाय हा फैबाय नालाय मोजांबा मानो होदो फैखाबायबो नालाय हा संसार जालायनो होदो बिदिनो बोरायफ्रानो फोरोंजोबखाबाय दानि जुगाव बिदिनो बोरायफ्रानो हिनजावफोरखौ गोरलैखौनो लानानै खारनो फोरोंखाबाय नालाय दानि फिसाफ्रालाय लाखासिगोन जोंनि भिडिअ बानायनायखौ मोजां मोनदोंबा नायनानै साबसक्राइब खालामना होनांगोन थाबि खाख्रेबानो मानोबा रागा जोंदों बेखौलाय सोर सिनायबावनांगौ दा जोंनाबो बाय बेखौथ' रावबो सिनायाना ओरैनो हय बायखानायनो आंथ' थांखाया होमबालाय आरो मा जाखो आंनाबो फिसाया फेमास जाबाय जानो हानायनि देनां बेफोर जानांगौना जाबाय खोबनांगौमोनहाय बेखौ जिफ्रानो लेथ्रा नुगोन ना आंनावबा माबा बिदि होनदोंमोन बेखौ खोबनांगौ होनबा खोबनानै दोनदोंमोन आरो बै गय फाथैया दोनदेरबावदो थावेल होनसे मा होननांगौ हाबा फिसा सोरखौ लानानै फैगोन नोंलाय हाबा फिसा सोरखौ लानानै फैखो नोंलाय होनसे दा नोङो होनदो दे र' नाय आंनो फैसाखौ हरा दा नोङो होनदो है होना ओरै जोदो दे आरो फैसा हरा मानि बेयाव नाहर मानि बिलाय आंनो फैसाखौ हरा दा नोङो होनदो बेयाव जोदो रागा जोंगा रागा दामिनि एक्सन दे देहulu दे होनदो नोङो आरो फैसा हरा दा नोङो salah दे नों आंनाव हम मानि ओरै जाबाय बोरै नांगौ हानो हा फैखाबायबो नालाय बिहामजोखौ हाबा खालामबायबो संसार जालायनो होदो हगारसारनानै होननानै बुंदो फैखाबायबो हाबा फैखाबायबो नालाय हा संसार जालायनो होदो हाबा बेखौनो फिनदो साबसक्राइब खालाम साबसक्राइब खालामनानै होनफिनलाय दे साबसक्राइब खालामना होनांगोन